टनि आदा नों? जेनिफाय नोंलाय एथ' हराव बहा थाङोमोन भाइ? थाङाखै टनि, आं बै दखानाव एसे फैदोंमोन। मा टनि आदा, नोंखौलाय माथो दिनै बेलेग नुथारदों? नंगौ नामा जेनिफाय? मा आंखौलाय बेलेग नुखो नोंलाय? आं सिगाङाव जेरै दं दाबो बिब्दिनो दं माथो। माखौथो बेलेग नुखो भाइ? मा नुदों? टनि आदा, नों सिगाङाव जेरै दंमोन दाबो बिदिनो दङ आरो नोंनि महर मुस्रिफ्राबो दाबो सोलायाखै। नाथाय आदा, नोंखौ दिनै बिराद अखा सिजानाय बायदि नुदों। आदा, बहानिफ्रायथो बारहुंखा सारअन्थाइया फैनानै नोंनि खर'आव एफाग्राब अखा हाखो? जेनिफाय, नों बेखौसो बुंदों। भाइ, दिनै गाबोननि बोथोराव ना सारअन्थाइ नांगौ ना बारहुंखा नांलायगौ। जोमै गैयाब्लाबो अखा हायोलै भाइ। आरो नों मिथिगौना भाइ, आंनि खर'आवथ' जोमै गैयाब्लाबो बारहुंखा सारअन्थाइ फैयाब्लाबो सामफ्रामबो अखाया हाखाबाय थायो। टनि, नों बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों आदा? मा टनि, नों दाना सामफ्रामबो जौ लोङो? जेनिफाय, मानसिनि जिउ दानो दं दानो गैया। जोनोम मोननाय समाव हारसिङै फैदों आरो थांनाय समावबो हारसिङै थांखागोन। बेखायनो बे दान्दिसे जिउखौ लानानै लोंनांगौ, जानांगौ, रंजानांगौ। बेनो दान्दिसे जिउआव थांना थानायनि मुलाम्फाया जेनिफाय। नंगौ आदा, मानसिनि जिउआ दानो दङ दानो गैया आरो हारसिङै फैदों हारसिङै थांखागोन। नाथाय आदा, बे दान्दिसेनि जिउआनो जोबोर बेसेन गोसा आदा, जोबोर बेसेन गोनां। आरो बे दान्दिसेनि जिउखौ लानानै मोजां लामाजों आवगायना जिउनि मुलाम्फाखौ लायाब्ला दान्दिसे जिउखौ लानानै जोनोम मोननायनि बेसेना बहा थानो आदा? जेनिफाय, नोंबो माथो महापुरुषसो ओंखारबाय। जिउनि मुलाम्फाखौ आं बुंखाबाय माथो जेनि। लोंनांगौ, जानांगौ, रंजानांगौ, थानांगौ। आरो बिनिफ्रायलाय मा मुलाम्फा जाबावनो जिउआव? भाइ? नङा टनि आदा, नों गोरोन्थि बुजिदों। लोंनाय जानाया जिउनि मुलाम्फा नङा आदा, बे खैफोदनि महरसो। नों बेफोरबायदि मानो सानदों आदा? नोंखौथ' बेफोरबायदि साननो समायामोन। नों एफाग्राब मोजां मानसिमोन, नाथाय नों मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंग्रा जाखो? जेनिफाय, नों आंखौ इसेबां बाख्नायनाङा। आंखौ बाख्नायनानै मा मुलाम्फा जानो नुगोन? आं मोजां मानसि नङा। जेनि, आं मा खालामनो? आंहा जिउआव रावबो गैया। सोर दं आंहालाय? आं हारसिं मानसि। बेखायनो बेफोरखौनो लोंलाबायनानै हारसिङैसो गोजोनै थानो सानो भाइ। माथो खालामनो? राहा गैया। नङा टनि, नों बांद्राय इसिबां बिदि साननाङा। नों गावनि गोसोखौ एफाग्राब मानो हगारदों? नोंनि दुखुखौ आं मिथिगौ टनि आदा, नाथाय नोंहादि दुखु दङ होननानै नों गावखौनो एसेबां गारसोनानै लायोब्ला मा जानो? जेनिफाय, नों मिथिया फंबाय, आंनि गोसोआव मा बेरदों, मा जादों? जेनिफाय, नोंनो आं मालाबा मोजां खोन्थासिगोन आरो मालाबा नोंजों मोजां रायज्लायनोसै। फंबाय, आं दा एसे फेनायखौ बार मोनबाय। आं थांबाय थानोसै। नों बहा थांनो थांदो, आं दा थांनोसै। दे होमबालाय टनि आदा, मोजाङै थां आदा, लामाफ्राव गैलाबायगोन। अके भाइ, अके। जेनिफाय, नों आंखौ जेबो जिंगा दासि। नैबे नोंदाया थिगैनो दं। नोंदाखौ जेबो जिंगा दासि जेनि।